लोगोफोर नारजिजों अमा बेदरजों संनो दहाय सानावनो सोमनानै दोनदोंमोन आङो। बिनिफ्राय मोनसे खामानि ओंखारनानै संनो हायाखै दहाय। बेनिफ्राय आं दा हरबाबो संबाय आरो। ओमफ्राय नायदो आंनि अमा बेदरजों नारजिजों संनायखौ। नै नायदो लोगोफोर, माने नारजिजों संनोबाथाय बिदि माने गोबाव एवनानै माबा खालामनांगौ, मेजेमखौ बेबायदि आवलि होनांगौ आरो, होमबाना गोथाव जायो। बेनिफ्राय आं बेबायदि सङो आरो। बेनिफ्राय मोजां एवनानै नै बेलाय मेजेम ओंखारहोजोब्बाय। बेनिफ्राय नै बेवहाय आङो नारजिखौ रुनानै लादों। नै नारजिखौ बेहाय आं रुनानै लाखाबाय। ओमफ्राय नै नायदो लोगोफोर, आं दा बेखौ माबायाव होसननोसै, अमायाव। होबायना नै नारजि आरो अमा बेदर जा गोथाव नुखाबायहाय। नै लोगोफोर, दानिया आंना नारजि अमा बेदरा मोननायनि लामायावसै। गोथाव जाखोना जादियाथाय, जादों बायदि मोनदां मोननायालाय। एसे लाथा जाबावनांगौ नै। माने हराव संनो हामा होननायखाय आङो संनो बादोंमोन। ओमफ्राय सानाव संनो लाखानायावनो मोनसे खामानि ओंखारनानै आं संनोनो हायाखिसै दिनै। ओंखायनो हरबाबो संबाय आं। जानोसै दिनै बोथिसेखौ। नै लोगोफोर, अमा बेदरजों नारजिजों। लोगोफोर, नै नारजिजों अमा बेदरजों मोनबाय। दाना जानो लुबैनानै हाला आङो। बेखिनिखौ साखिथारगोन आङो। साखिनि र' आं। लोगोफोर, नारजिजों अमाजों माबायदि जादों टेस्टखौ आं लाग्रोनोसै, आं साखिग्रोनोसै। बिराद साखिनो लुबैनो हाथारला आङो। खारैया एसे बारा जाबाय। एसे बावबानो जानो हायैयावसो थांसिगौमोन। दाबो जेबो नङा, जानो हायो हानाया। एसे बारा जादों आरो। बेनिफ्राय बोरैबा गोबाब जाफ्लांदों, मोजाङानो जादों। मानोना उदैनि फिलौफ्रा, बिबुनि फिलौफ्रा एसे बाब्राबहैथों। मोजाङानो जादों। सम सम खारै गोबाब जानांगौ। लोगोफोर, नोंथांमोनहा अमाजों नारजिजोंखौ जायोना जाया? जानो मोजां मोनो ना मोना? अननानै खिन्थाहरदो। आं हले बिराद मोजां मोनो। खनसे संनायखौनो सानथाम गाहामबो जानो हायो आं लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोनहा आंनि नारजि अमा संनायखौ माबायदि मोनदों? अननानै फोरमायहरदो। दा दोनथ'बाय लोगोफोर। थेंक इउ।